गायनाय फुनाय दैज्लां बोथोराव आसामाव दैबाना। आबाद फोथारा दैजों बुंफबदों। आसामाव फिन खेब आरोबाव दैबानाया गिख्रंथाव महर लादों। थांनाय माखासे साननिफ्राय थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव आसामाव आरोबाव गेदेरथार दैबाना। गिबि दैबानानि उनाव आसामा दैबानानि नैथि दोहौजों गाज्रियैनो भुगिनांदों। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव ब्रह्मपुत्र दैमाया गिख्रंथाव महर लायो, जायनि जाहोनाव दैमा दैसा दंग नालाफोरा दैजों बुंफबदों। थाद'नाय गैयै अखा हानायखौ नोजोर होनानै बोथोर बिगियान बिफाना सांग्रांथि होदों। फैबाय थानाय 5 सानफोराव गोबां बिबांनि अखा हागोन होननानै बिगियान बिफाना सांग्रांथि होदों। आसामाव फिन गिख्रंथाव जानाय दैबानाजों गासै सा 1.34 लाख सुबुंफोरा भुगिनांदों। आसामनि कामरुप, करीमगंज, धेमाजि, डिब्रुगढ़, काछार, तिनसुकिया आरो लखीमपुर जिल्लाया गाज्रिसिनै दैबानाजों भुगिनांदों। आसामनि गोबां आबाद फोथारफोरा दैबानाजों खहा जादों। मख'नो गोनांदि आसामाव दैबानाजों गासै सा 32 सुबुंफोरा जिउ खोमानांबाय।